मेन पेन्डेलनि गेटआव मानसिफोरखौ खुलुमबाय गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय 64थि बोसोरसालिया जथुम्मा बर' थुनलाइ आफाद जोंहा फैयै सानथामनि हाबाफारि जादोंमोन बेवहाय जोंहा दिनै फैयै जोंहा लास्ट डेनि आं नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे लास्ट डेनि ब्लग भिडिअ लानानै फैदों डेक'रेसनफोरखौ माखासे भिडिअफोरखौ नोंथांमोननि गेजेराव होखानाय जाबाय दिनै लास्ट डेनि आं नोंथांमोननो गेदारिंखौ आं नोंथांमोननो जास्ट देखायगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नङा होमबा मा बुङो दे सानैजों थाखाबाय थायो जोंनिया नै बन्दुआ लोगोआ फट'खौनो लानो टाइम मोनाखै दिनैसो लास्ट डेआव फट' लानो टाइम मोनदो फट' लाखायाखैमोन नामा दिनैनिफ्राय जोंहा 64थि बोसोरसालिया जथुम्माया जोबनो थांगासिनो नङा होमबा दे आंबो लानांगोनलै जारिमिन दोनलांनांगोन नङा होमबा उपाय गैया फट' लानांगोन दे लोगोखौ फट' लाग्रोदोनि मेन गेटआव सानैबो जोंहा फट'खौहाय लाखांबाय नङा होमबा दाय मुवा लायगोन खांख्राय नाय गेदारिंखौ नाय नै मस्कट नाय लानाय जायाखै खांख्रायावबो फट'खौनो लानाय जायाखै जोंहा लाखानोसै दिनैनिफ्राय मोननाय नंला जोंहा नै प्रग्रामखौ दिमाकुसियावहाय दिनैनो लास्ट दे वाव मानसिखौ नाय दायो जों नै खांख्रायाव फट' लानो थांगासिनो दं लानोसै वाव है लानोसै खिथुनि बेकग्राउन्डआ मोजां फैदो दे खिन्थु बेकग्राउन्डआ औ हा सान्दुंजों मोजां फैदों मेन पेन्डेलनि गेटआव मानसिफोरखौ नाय वाव गेदारिं पुरा बेयाव मोनसेबो फट' लानाय जायाखै जोंहा मोनसेबो लानाय जायाखै दे बरिया जोंहा लानाय जायाखै दिनै लाखालानोसै नै गेदारिंखौ नाय गावबा गाव बेस्थ' आरोना फट' लानायाव चलो नैयाव भिडिअ बानायनाय जायाखैमोन आं सिगांफोर भिडिअआवहाय नैयाव भिडिअ बानायनाय जायाखै बरिया लाइटखौहाय नै बिबारजों बनायना दोनदों आरोना बरिया वाव नाय नै एक्जिबिसनावहाय गेदारिंआ माबायदि एक्जिबिसननि गेदारिं चलो गेदारिंखौ नाय भिउआबो बिराद मोजां फैदों नाय भिडिअनि क्वालिटि सुपार फैखादों ना नै जोमै लाबदि बोरिया फैखादों नै उनथिं नाय मानसिना सोरखौ नोंखौ थिखानांगौ नामा फट' खालि फट'खौसो लानो नागिरो माथो चलो थालाय थां सानै जमा लानोसै नामा फट'खौनो लाबाय थानो नागिरखायो जोंनिया लोगोआ एक्जिबिसनाव हाबनायफोरनो नै खाथियावनो दोङो लागासिनो
थिग एगजिबिसननि गेट खाथियावहाय जोंहा नै नार्सारि दङ लांफैनो हागोन सोरबाफोर लांगोनबा बिबारखौहाय नै लांफैनो हागोन माने जोंहा प्रग्रामा दिनैनो जोबगोन नङा होमबा खिन्थु आं दाखालि नैखौ नार्सारिखौहाय भिडिअ'आव दिन्थिनाय जायाखैमोन दाखालिहाय दिनै आङो दिन्थिनो आखायाव लाबाय एसे नायबानो जाबाय नै नुजा जाबाय दा बेथिंबो मानसि मा होनो जागा गैया होननाय आगान होनो जायगा गैया जादों बेलाय माथो होगासिनो दागान मानसिजों मानसि हा बे साइडआवसो बा बे मोननैसो बैजों बेलायथिं नायनो बेथिं ना आदसा आरो जों दा मायाव थांगोन बर' न'खराव गेदारिंआ माबायदि जायो नायलायसै नङा होमबा गेदारिंखौ नायनोसै गासै लोगो जइन जाबोफिनलायबाय आरो नैरा हाय होनदो दे माहाजोन बाबु आदसा आर'नाइ सलायलाय बेसे बेलाय नैफोर बेसे नैफोरो 650 पियर इन्डिनि गैया दा बेसे बेलाय पियर इन्डियालाय 3000 4000 लानांगौ र' दाइनि गेजेराव लानांगौ स्टेसन सिङावहाय नै खुसेर रोसिनि लाइन नांदों खुसेर रोसिनि लाइन बर' न'खराव नै गेदारिंआहाय दे सार दे लागासिनो मिथिला gathering jauh देखो गावबा गाव फट' साफायगासिनो आरोना नै नों साफायनो मोनबावगोन साफायनो मोनबावगोन नों फट' हा मानसिखौ नुवाखै नों गेदारिंखौ नायनो खैथायाव नै हरनि प्रग्राम जोबखांना जे लाफायबासो नङा होमबा फट'खौ फुरा गेदारिं मा लोगोआ जोंना फट' लादों नै हा एगजिबिसननि फ्रन्ट साइडआव नैबे nah मानसिफोरखौ Wah, gathering karena ini last nalai जोबोर मानसि जादों